ओ खुलुमबाय मानगोनां रायजो राजा आइ आफा नोंथांमोनखौ दाखालै सिडली समस्तियाव आङो मोनसे बर' गामियावहाय इलेक्सन केम्पेइन खालामनायाव माखासे बाथ्रा बुंनायनि गेजेरजों आङो जाहाथे जोंनि धोरोमाबो एसे सोद्रोम जायो बा डिसिप्लिन जायो दुलाराय बर' फरायसा आफादनि समाव आंबो बिबानगिरिमोन सासे गोख्रों मावथिमोन बै समाव लं मार्च मोनसे प्रग्राम लादोंमोन बाहाय न'खर न'खर हाबनानै खै न'खरसोखौ नुबोदों माने एसे बाथौनि बेराफोरा बायनाय खाला लगायनाय बे आलारि बाथि सावनाय बाथिफोरा मुजाबा थानाय बेखौ नुनानै आङो बेखौनो फोरमायदोंमोन जे जोंना सानफ्रोमबो बाथौफोरा एसे साखोन सिखोन थानांगौ सानफ्रोमबो खाला लगायनांगौ जे सप्तासेयाव मा बिस्थिबारल' मा मंगलबारल' सानफ्रोमबो लगायनांगौ बे न'खरा होमबासो सुख गोजोन सान्थि फैगोन अपाय अमंगलफोरा खारनानै गोजोन थासारि फैगोन न'खराव बे बाथ्राखौ आं बुंदोंमोन नाथाय आंखौ दिनै आंनि बेरेखा जायफोर काट खालामनानै एडिटिं खालामनानै आंखौ बदनाम खालामनो थाखाय बेबायदि भिडिअखौ भाइरेल खालामना होदों बिथांमोना आङो बिथांमोननि सायाव आंबो लिगेल एक्सन लानो थाखाय थियारि आंबो एफआइआर होगोन जों जेरैबायदि बिदा फंबाय बिब' बिनानाव जों अनलायनानै सोलिगासिनो दङ भातृत्व बध जों बजायनानै लाखिनो जों सेस्था खालामगासिनो दङ आरो अनलायगासिनो दङबो बे समावनो बिथांमोना आंखौ भाइरेल खालामनानै होदों बेनिखायनो आं बिथांमोनखौ बुंदों खावलायदों जाहाथे आंनि एगेन्स्टआव बिथांमोना जानला मोनला खालामनाथों बेखिनिखौ आं बिथांमोनखौ बुंदों आंथ' एफआइआर होखागोन बिथांमोननि सायावबो आंनि मरेल डाउन खालामदों बिथांमोना आंथ' दुलाराय बाथौ गौथुम मानगोनां बिथांमोनखौ आङो निमाहा बियो जुदि आंहा बुंनाया जुदि गोरोन्थि जादोंबा नङा होमबा थ' दुलाराय बाथौ गौथुमनि मानव गेदेर आफादगिरि मानव गेदेर गाहाय नेहाथारि जोंनि मोनफ्रोमबो जिल्लानि दुलाराय बाथौ गौथुमनि आफादगिरि मानव गेदेर गाहाय नेहाथारि लोगोसे जोंनि आनसलिकनि आफादगिरि आरो गाहाय नेहाथारि आरो प्राइमारिनि आफादगिरि गाहाय नेहाथारि बिथांमोननिसिम आङो निमाहा बियो मानोना आंना बुंनाय साइसआ स्टाइला बिदि नङामोन आं एसे फोसाबनोसो थिनदोंमोन जे जोंहा मानो बिदि जानांगौ डिसिप्लिन गैयि एसे बाथौफोरा ग्रों ग्रों आं बेखौ बुङाखै जे बाथौखौ सिबिनाङा फुजिनाङा बिदि बुंबाथ' आलादा बाथ्रामोन नङा होमबा आं बिदि बुङाखै बेनिखायनो आं बुंदों जे सानफ्रोमबो इसोरखौ सिबिनांगौ खुलुमनांगौ फुजिनांगौ आं बेबो बुंदों जे सानफ्रोमबो ना बेदर जानो नाङा ना बेदर जायोब्ला माने लक्ष्मी माया एरा होयोब्ला न'खराव अभाब अभिजग माइ माइरंनि आंखाल जायो बेखौबो बुंदोंमोन आरो इलेक्सना दिनै दोङो गाबोन गैया फैबाय थागोन थांबाय थागोन नङा होमबा दा आं बेखौबो बुंदों जे एसे माने सुबिदा मोननायावनो रायजो राजाफोरखौ लोगो हमनानै एसे फंनैसो खोथाफोरखौ एसे फोरमायलांनि जे सोलोंथाइ बिथिङाव गुबुन हारिफोरा जों नुनो मोनो डक्टर इन्जिनियार आइएएस आइपिएस अफिसार ओंखारसोबाय आरो जोंनि बे बुहुमाव माने 25 लाख 30 लाख बर'फोरा रायजो जानानै दङ बे जोंहा माने डक्टर इन्जिनियार आइएएस आइपिएस अफिसारफोर गैसोआ बेनिखायनो सोलोंथाइ बिथिंखौबो आं एसे बुंलांदों जे जोङो सोलोंथाइयाव जोङो गोसो होनांगोन जों गोग्लैसोनाय हारि हिसाबै जों सोलोंथाइखौ मोजां लानानै जाहाथे जोंनि सेंग्रा सिख्ला गथ' गथायफोरा जेनेरेसनफोरा फरायनानै गिदिर मानसि जानो हायो डक्टर जानो हायो इन्जिनियार जानो हायो आइएएस आइपिएस जानो हायो बे खोथाखौसो आं बुंलांदोंमोन नाथाय बिथांमोना काट एडिटिं खालामनानै आंखौ जोबोद गाज्रि रोखोमै भाइरेल खालामनानै आंखौ जोंनि बाथौ गुरु बाथौनि मानगोनां आफादगिरि नेहाथारि बिथांमोननि गेजेराव बिभ्रान्तिकर सृष्टि खालामनानै होदों आंथ' बाथौ बिरुद्धि नङा आंनि आफाया आइआ बाथौ आंनि आबैया बाथौ पुर्ब पुरुषआ आंनि बाथौ न'खराव बाथौखौनो फुजिनानै बाथौखौनो सिबिनानै आं थैलांगोन आंथ' बाथौनि बिरुद्धि नङा नाथाय दिनै आंखौ मानो बेबायदि भाइरेल खालामनानै बिथांमोना बिदि खालामखो आं बेखौ साननो हायाखै थ' बेनिखायनो आङो बिथांमोनखौ आङो केस होनो एफआइआर होनो आं रेडि जाना दङ आंबो माने बिथांमोनखौ बुंबाय थादों नोंथां माने दाख्लै बावै आङो आंनि मबाइल नाम्बारखौ होदों
सोरबाफोर दाउट दोङोब्ला आंखौ फन खालामहर। आंनि नाम्बारा आं दिनैबो बुंगोन आंनि नाम्बारखौ 8822077206 आरो खनसे बुंबावदों 8822077206 आंखौ नोंथांमोना गासिबो रायजो राजा बिथांमोना आंखौ फन खालामहरनो हागोन माबाफोर दाउट जुदि दङब्ला। बेखिनिखौ आङो खावलायबाय मानगोनां रायजो राजा आइ आफा नोंथांमोन आरो बाथौ गौथुमनि मानगोनां मानव गेदेर आफादगिरि गाहाय नेहाथारि मोनफ्रोमबो जिल्लानि आफादगिरि आरो गाहाय नेहाथारि मोनफ्रोमबो आनसलिकनि आफादगिरि गाहाय नेहाथारि लोगोसे प्राइमारिनि आफादगिरि गाहाय नेहाथारि बिथांमोनखौ आङो खावलायदों नोंथांमोना आंखौ गोरोन्थि जादोंबा आंखौ निमाहा हो। बेखिनिखौनो आं खावलायबाय। जै आफा बोराइ बाथौनि जै, जै आफा बोराइ बाथौनि जै, जै आफा बोराइ बाथौनि जै।